जय खाम्फा बरगयारिनि जय खाम्फा बरगयारिनि जय नांगोल पार्टीनि हाग्रामा मैनि जिन्दाबाद थामथि खोलोबनि बिसायख'थिया गेजेराव माखासे सानल' दंसै। बे बिथिङाव राजखान्थियारि हान्जाफोरा रायजो राजानि खाथियाव हाबसननाया बारानिफ्राय बारा जानायखौ नुनो मोन्दों। बेबादि समावनो थिखादार गौथुमनि दैदेनगिरि बिक्रम दैमारिया बिपिएफ हान्जानि जानानै बिसायख'थियारि फोसावदिंनायाव मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो 1 मे बुधबारखालि मोनाबिलि समाव बिक्रम दैमारि बिथाङा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिनि जानानै क'क्राझार जिल्ला सिंनि आमिनकाटा गामियाव रायजो राजाफोरजों सावरायलायो आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों इउपिपिएल आरो बिजेपिआ अरुणोदय बिथांखि होगोन होनना फर्म राननाया रायजोफोरखौ थगायनायसो होनना फोरमायनानै खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। नैबे आमिनकाटा गामियावहाय जोङो फैदों आरो बे आमिनकाटा गामिनि रायजो राजाजों सावरायदों मोजां गाज्रिनि खोथा। बिपिएफआव जे मानो भट होनांगौ आरो इउपिपिएलनो मानो होनाङा बिनि गासैबो खोथाखौ बुंथिनो थाखाय फोरमायनो थाखाय फैनाय जादों। दा बिपिएफनो भट होनांगौ होननाय बायदि बिश्वजित दैमारि सार बिथाङाबो दाखालिनि ससियेल मिडियानि गेजेरजों बुंखाबाय आरो आंखौ मोनसे हाबाथिलियाव लोगो मोननायावबो बिथाङा फंसे खोथाखौनो बुंदों, मिडियायावबो बेखौनो बुंदों, आंनि सिगाङावनो बेखौबो बुंदों जे खाम्फा बरगयारि बिथाङा मोजां मानसि, मोजां लिडार, सोलोंथाइ गोनां आरो गियान गोनां होननानै मोजां लिडार होननानै खाम्फा बरगयारिखौ बिश्वजित दैमारिया बाख्नायदों। बिनि ओंथियानो जाहैबाय बिश्वजित दैमारिनो गासैबो रायजो राजाया भट होनांगौ होननाय जादों। नङाब्ला बिथाङा गावसोरनि केन्डिडेट एनडिए एलायेन्सआव थानाय केन्डिडेट बा जयन्त बसुमतारी बेखौसो मोजां केन्डिडेट होनना बाख्नायनांगौ नङा होमबा आदै नरे जयन्त बसुमतारीया मोजां केन्डिडेट, मोजां गोरों केन्डिडेट एबसुनिफ्राय फैनाय होनना बाख्नायनाङा होमबा। दा बिथांखौ बाख्नाया लाखिनो मा खालामबाय जे बिश्वजित माबा खाम्फा बरगयारिखौसो बिश्वजित सारा बाख्नायबाय। बिनि ओंथियानो जाबाय जे मोजां केन्डिडेट जिहेतु गोरों केन्डिडेट होनना बिश्वजित दैमारि सारा बुंबाय, होमबाथ' नों खाम्फा बरगयारिनो होथारनांगोन नङा आरो। बे खोथाखौनो फोरमायनाय जादों जे बिश्वजित दैमारि सारा इनडाइरेक्ट डाइरेक्ट बुंनाय जाबाय जे गोरों केन्डिडेटनो नोंथांमोना भट हो होननाय जाबायब्रा। दा फैबाय थानाय एमपि बिसायख'थियाव इउपिपिएल सरकारनो भट होआब्ला रेशन कार्ड आरो अरुणोदयखौ मोना होनदों। नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो? दा अरुणोदय आरो रेशन कार्ड दाननाय बे दाननो नागिरग्रा लिडारखौ सोर लाना फैखो नङा होमबा? कुनु दिनथ' बिदि जोंनियाव बुंफैयामोन इउपिपिएलनो भट होआबा नोंसोरनि अरुणोदयखौ दानना होगोन, नोंसोरनि रेशन कार्डखौ दानना होगोन होनग्रा लिडारखौ सोर लाना फैदो? प्रमद लाना फैयाखै होमबा? नङा नङा दे, प्रमद लाना फैयाखै होमबा? बे लाना फैग्रा मानसिया दाय जागोन ना जाया? जोंनि बे बिटिआरनि रायजोआव बा बिटिसि रायजोआव बेनो दायनिगिरिफ्रा गासैखौबो बेनो लाना फैयो। माबा इउपिपिएलनो भट होआबा, एनडिएनि केन्डिडेटनो भट होआबा नोंसोरनि अरुणोदय आरो रेशन कार्डखौ दानना होगोन। बेखौथ' प्रमद बर'आसो लाना फैदो। बे दानो नङा रे मारै दानजालायनांगौ? आरो मा अरुणोदय फर्म राननायाबो नोंलाय दा अरुणोदय फर्म राननायाबो नैबे गांसे अरिजिनाल, नैबे गांसे, नैबे गांसे, नैबे गांसे, गांथाम थायो। बिथां बेयाव लिरनाय दोङो नै सोर मोनो नै माबा डिभर्स, हौवाजों हिनजावजों गारलायनाय बेसो मोनो। आरो मा स्वामिक परा पृथक, गावनि हौवा हिनजावजों माने सेपारेट थालायनाय बेसो मोनो। आरो नैथियाव जाहैबाय बिधबा, जायफ्रा हाबा जायाखै बिसोरसो मोनो। ओमफ्राय थामथियाव 4 नम्बराव जाहैबाय बिकलंग, मेगन गैयै, खोमा खोनायै, आथिं लेंग्रा, आखाइ गैयै, खोमा फारसे गैयै बिकलंग बिसोरसो मोनो। बिसोरनिया भट बायनो थाखाय जानला मोनला होजोब्बायब्रा आदै मिथिबाय। बेयावनो दोङो हमजाया बिसोरो। आरो बेयाव लिरखादो नै जुदि मिसा प्रमाण होनानै आङो बिकलंगबो नङा, हौवा हिनजाव गारलायनायबो नङा, आरो बिधबाबो नङा, आरो माने डिभर्स जानायबो नङा होननायानो जुदि नङि मानसियानो जुदि फैसाखौ लायोबा बेयाव मा बुंदों आंखौ एक्सन ला, आयेननि बेरेखा जागोन होननाय लिरनाय दङ न'याव मिथिबाय खनायाव। होमबा नाय बेखौ जोंनि रायजो राजाखौ इउपिपिएल आरो बिजेपिआ मिसलेट खालामनाय जायाखै होमबा? सोर दाननो हानो? रावबो दाननो हाया। बेनिखायनो सोरबा आसामनि केन्डिडेटफोरा, आसामनि मिनिस्टारफ्रा फैना बुंब्लाबो बिटिसिनि रायजोआ उरलुदबो जाया। नङा जेबो जाया। आरो माथो बुंबावनो बेखौनो आं बुंना दोनथ'बाय। गोजोन्थों। इउपिपिएल आरो बिजेपिआ
अरुण'दयआनो फर्म रानाखै होमबा बिसोर माबायदि थखायो आं खोन्थानो नागिरदों बिसोरनि फर्मा नै गाहायाव गोजौआव ट्रेक्टर दोङो ट्रेक्टर सबि दं फट'आ माला बिथिं दोङो आरो बिथिं दोङो थिग दं फट'आ थाथो खिन्थु नैयाव मा दङ ट्रेक्टर दङ आरो बिसोरनि कपिया बेसेबां गांसेल' नङा होमबा नै अरिजिना मा जाबाय अरिजिना नै गांसे गांनै गांथाम मिथिबाय गांथाम औ आरो बेयाव जायबायदिया मोनगोन बिकलंग हौवा हिन्जाव गारलायनाय हौवा हिन्जाव गारलायनाय आरो डिभर्स जानाय हौवाया हिन्जावा बेलेग हौवासाया आलादा थायो बिथांमोनासो मोनगोन आरो हाबा जायि बिधवा बिसोरसो मोनगोन अब्ला बिथांमोना थगायनाय जायाखै होनबा नंखाय फर्मखौ राननानै रायजोनि गोसोखौ जय खालामनो नागिरनाय आं दहाय बुंनाया बेनो नंखाय फर्मजों नोङो रायजोनि गोसोखौ बोरै जय खालामनो दाथ' सैथोआथ' बेनो रावबो मोना बे UPPL आरो BJPआ राननाय फर्मजों रावबो मोना बेयो नों आरो आंखौ थगायनायनि मोनसे जाहोन मिथिबाय बेखिनियानो दे नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157 बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226 बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो। 9, 10.